हारिनि जोंनि सुबुंफोर रायजो जायो लोगोसे बर्डार एरियानि हारिनि जोंनि सुबुंफोर रायजो जायो लोगोसे बर्डार एरियानि बर' मानसिफ्रा इटानगराव थांनानै खामानि मावनानै जायो गोबाङानो दा बिनि थाखायनो अरुणाचल आरो बड'लेण्डजों मोनसे मोजां सोमोन्दो थानांगौ बेखौ नोजोर बोनानै गाबोनो मोनसे सावरायनाय लादों आरो बेवहाय मिजिं थिदों बे सावरायखांनायनि उनाव अरुणाचल आरो बड'लेण्डनि गेजेराव सोमोन्दो आरोबाव गोख्रों जागोन बेखौ लानानै जोङो बे प्रग्रामखौ लादों आरो जेला जोंनि सिमाया गहपुरसिम जानांगौ दा बे बिथिङावबो जोंहा गोबां अरुणाचलजों सावरायनो गोनां दङ दा बे गासैबो खोथाखौ लानानै जोङो गाबोननि प्रग्रामखौ लादों आरो बेवहाय जों बाहागो लागोन। चिराङाव सावस्रि सिबिथायनि थाखाय मोनसे मोजां फाहामथायनि राहाखौ लानानै फैदों एसटि क्लिनिकआ। आथिखालाव सुबुंनि देहायाव नुजाथिबाय थानाय डायबिटिस बेरामनि थाखाय मोजां फाहामथाय होयो एसटि क्लिनिकआ। चिरां जिल्लानि SBI काजलगाव ब्रान्चनि लांगोनायाव फसंनाय एसटि क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि अनगायैबो फाहामथाय होबावगोन लिभारनि जेंना आरो माखासे सरासनस्रा बेमारफोर। बे एसटि क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि फाहामथायखौ होगोन जर'खा फाहामगिरि डक्टर समिक देबा। नोंथांमोना फुं आरो मोनाबिलि समावबो बे क्लिनिकआव फाहामथाय लानो हागोन। डक्टर, लेबरेटरि, मुलि, ECG सिबिथायनि खाबुफोरखौ बे एसटि क्लिनिकआव मोनजोबगोन। जुदि एसटि क्लिनिकआव रायजो राजाफ्रा गाव गावनि देहायारि जेंनाखौ फाहामथाय लानोबा नैबे मबाइल नम्बर 7002293924 एबा 9954687226 आव थोंजों मुं थिसननो हागोन।